खुलुमबाय स्टुडिय'आव आं हांगामा नार्जारी बे समाव आंजों लोगोसे दङ राज्य सभानि एमपि बर'नि सासे गोख्रों दैदेनगिरि बिथां बिस्वजित दैमारी नोंथांखौ जोंनि स्टुडिय'आव बे समाव बरायबाय आरो खुलुमनायखौ जासिबाय खुलुमबाय मैया जिहेतु बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिला आसामनि केबिनेटआव माने बिल पास जाबाय दा बे बिल पास जानायनि सायाव नोंथाङा नोंथांनि जि मोन्दांथि बे मोन्दांथिखौ जोंनो फोरमायगोन नामा बेयो खोब मोनसे गोजोननायनि बाथ्रा जे दिनै बड'लेण्डनि बायरायाव थानाय गासै माने बर' थानाय जायगाफोरखौ लानानै बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल दाफुंनायनि थाखाय मोनसे अर्डिनेन्सनि गेजेरजों माने बेखौ गायसनग्रोनो मैया केबिनेटआव पास खालामबाय आरो बेखौ दाख्लैहाय जोंनि गेजेराव जि मोनसे दान्थे बिथान्थे जालायनाय हयथ' बयबो नुदों जे बिधान सभायाव जिथु बिल फैनो गोनांमोन बेवहाय जोंनि गेजेराव माखासे माने माबालायनायनि बादा होलायनायनि थाखाय बियो थाबथानानै थाबायमोन नाथाय सरकारा दान मोनब्रैल'सै आसाम गभर्नमेन्टआ बारे फारसेथिं बियो जोंनि थाखाय खुब क्रुसियेल आरो जोबथारनायाव जोंनि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल बिथांमोनखौ नारसिननानै इउबिपिअआ आरो बेवहाय आंबो निजे थाफानानै बुजायै सोमजायै बुङै दा अर्डिनेन्सनि गेजेरजों बेखौ गायसनग्रोनो नागिरबाय आरो बिनिनो बिलखौ मैया पास खालामदों दा बिनि दारै बे बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि दारै जोंनि बड'लेण्डनि बायरायाव थांनाय जोंनि बर'फोरनि राव हारिमु आरो गुबुन गुबुन बिथिं सोलोंथाइ समाजखान्थि रांखान्थि बेफोर बिथिङाव गाबथानानै सोलिलांनो हानाय मोनसे खाबुखौ दिनै माने मोननाय जाहैबाय आरोखि नोंथाङा मा बुंनो सानो दा बेवहाय माने बियो बर'फोरनि थाखाय बेसेबां माने जोंनि गांनाय उखैनायखौ जाफुंहोगोन होनना सानो नङा बे जाहैबाय मानसिनि सायाव सोनारो बे मोनसे मर पावारफुल अट'नमि बियो बिराद गोहो गोनां बे माने बड'लेण्डनि बाहेरायाव थानाय जि बर'फोर बेवहाय बिसोरो बर' समाजनि गावबागाव थानाय जायगाजों लोगोसे बायदिसिना सोलोंथायारि आरो गुबुन गुबुन समाजारि बिथिङाव राव हारिमुनि सायावबो खामानि मावनो थाखाय माखासे हाबाफारि लानो हागोन आरो सरकारनिफ्राय बेवहाय खमावब्लाबो 100निबो बारा कौटि रां दानि काउन्सिलफोरखौ जुदि नायोब्ला रुजुयोब्ला बेवहाय 100निबो बारा कौटि रां बोसोराव मोनगोन आरो बे 100 कौटिनिबो बारा फैसाखौ बिटिसिनि बायरायाव थानाय बर'फ्रा बर' कसारी अट'नमास काउन्सिलनि गेजेरजों गावसिनि गोसो बायदि खालि बर'नि थाखाय बायदिसिना हाबाफारि लानानै खामानि मावनो हागोन लामा दालां बानायनाय पन्सायती राज सिस्टेम बेबो बेवहाय सोलिबाय थाखागोन बेवहाय खालि बर'नि खामानि मावनो थाखायल' बर'फ्रा गावबा गाव मावना लानो थाखायल' बे एक्सट्रा फैसाखौ मोननानै बे काउन्सिला बर'फोरनि थाखाय हाबाफारि लानानै खामानि मावनो हागोन ओंखायनो आंनि खावलायनाया बेल' बिथांमोना जेन बिटिसिनि बायदि सिखा खदाल साप्लाय होआ मुस्रि साप्लायाव गारा सोरनोबा माने माबा गम जोलै मटर जोलै बेफोरबायदि साप्लाय कम्बल होनाय साथा होनाय बेफोराव जाहाथे गारा खारन बर'फ्रा बेनि थाखाय अभाब नङा बर'फ्रा गावनो बेफोरखौ लानो हायो स्प्रे मेसिन माबा माबि बेफोरखौ आरोखि गतिके आं बिथांमोनखौ खावलायनो लुगैदों जे बेवहाय जायफोर गुबै जे जों सोलोंथाइनि बिथिङाव जुदि गंनै जोङो डिपिएस बायदि जुदि स्कुल फाथिनानै लानो हायो आरो जि डिपिएस बायदि स्कुलनि खरसाया बोसोराव 2 कौटिसो हयथ' थांनो हागौ एकदमबारे हाइलि क्वालिफाइड टिचारफोरखौ लानानै खालामोब्ला आरो बे गंनै डिपिएसआव एभ्रि इयार नोङो माने मा होनो 60 जन 120 जनसो स्टुडेन्ट्सखौ मर देन 70% मार्क्सजों मेट्रिक पास खालामनो हायो आरो बे गथ'फ्रा फिउचाराव माने मोजां कलेजफ्राव फरायनानै बिसोर आईएएस माने बा आईपीएस माने यूपीएससीनि आरो एपीएससीनि एग्जामफ्राव थांनो हागोन बाखि जिफोर दा प्रफेशनेल कर्स दं टेक्निकेल मेडिकेल मेनेजमेन्ट बायदिसिना बेफ्राव बे गथ'फ्रा फरायनो हागोन एभ्रि इयार जुदि बेसे बर' कसारीनिफ्राय जुदि लेखा गोरों गथ' ओंखारबाय थायोब्ला आसामाव बर'आनो टिसि जागोन आसामाव बर'आनो सेक्रेटारि जागोन आसामाव बर'आनो माने गासिबो लेभेलनि अफिसारफ्रा एसपि टेसपि जाजोबहैगोन आरोखि माने 20 बोसोरसोनि उनाव आरो बेफोरबायदि हाबाफारिखौ लानानै जुदि मावोबा मोजां बिनि बादै
आरो गुबुन गुबुन बेफोरबायदि माखासे गिदिर गिदिर हाबाफारि दं हारिनि राव बा बेबायदि थुनलाइ कालचार बेफोरखौ आं सानो बड'लेण्डनिख्रुइ साबसिन बिथांमोना खामानि मावनो हागोन मानो बिथांमोननि बार्डेना अनलि बर'नि खामानि मावनायल' आरो बिटिसिनि बार्डेना जाहैबाय एज ए होल गासिनिबो दायित्व गुबुन हारिनि गुबुन हारि मात्र बेल' जाहाथे दानि एक्जिस्टिं काउन्सिलनि कालचारखौ बिथांमोना जाहाथे एडप्ट खालामा आच्छा मैयायो मोनसे इउबिपिआ मोनसे रेजलिउसन लानायखौ जोङो ससियेल मिडियायाव नुदों बिथांमोना 600 सानिबो गोबां माने बिथांमोननि मावथि दैदेनगिरिफ्रा बिजेपिआव हाबगोन दा बेवहाय जोंनि बिटिआरआव माने खोब माने सावरायलायनाय जादों जे बिश्वजित दैमारियाबो गाबोननि सानावनो माने बिजेपिआव हाबगोन होननानै दा बेवहाय इउबिपिनि दैदेनगिरिफोरजों नोंथाङाबो माने बिजेपिआव हाबगोन नामा नङा बेबायदि जेबो गैया आं आगोलावनो होनदों दासिम आङो बेबायदि जेबो माने थांखि लायाखै आरो बेबायदि बाथ्राबो सफैयाखै खिन्थु आं इउबिपिआव जों दंफायो आरो बिसोरनि जिथु थालांनाय खामानि बेखौ बे काउन्सिल दानाय मानायखौ आं कन्टिनिउसलि नांगासिनो दं अबसे बे खोथाया सैथो आगोलावबो आं बुंदों नोंथांमोननो जेब्ला बिपिएफ हान्जाया बिथांमोननि बिलखौ लाबोनायखौ बादा होबाय बिनि उनाव बिथांमोना थोंजोङै आसाम गभर्नमेन्ट चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माजों सावरायदों सावरायनानै बिथांमोना बुंदों जे जों आरो थ्रु बिपिएफ नंला जों जोंनि प्रब्लेमखौ जों डाइरेक्टनो डिल खालामनो लुगैयो ओंखायनो नोंथांमोनजों जोङो डाइरेक्ट नोंथांमोननो मा सहाय नांगौ जोंनिफ्राय राजनैतिक भाबै बेखौ जों खालामगोन आरो जोंनो मा नांगौ बेखौ नोंथांमोनहा खालामना होनांगौ ओंखायनो बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ दानानै होनांगौ बेनि थाखाय राजखान्थियारि भाबै बिपिएफआ होनलायलायनो नांला जोंनो नांगौबा बिजेपिनो भट होगोन बेबायदि मोनसे डेभेलपमेन्टनि गेजेरजों गभर्नमेन्टआ बिथांमोननो एसुरेन्स होदोंमोन जे बिथांमोननि काउन्सिलखौ जेरैखि जाया होगोन जेरैबायदि आगोलाव एसुरेन्स होदोंमोन आरो जेरैबायदि नोंथांमोनाबो जोंखौ भट होनानै सहाय होदोंमोन जों बेखौ मावफुंगोन बे बुजाफोरनि गेजेरजोंनो बिथांमोननि बे डेभेलपमेन्टआ जादों आरो बेवहाय दिनै बर' कसारि अट'नमास काउन्सिल जिहेतु दानाय जानोसै आरो बिनि उनाव नोङो इन्टारिम काउन्सिल जागोन सेक्रेटारियेट जागोन नों समस्ति बानायनांगौ बिनि उनाव थाखा फैसा लांनांगौ इलेक्सन फाथिनांगौ डेफिनेटलि बिथांमोना दा माने बिटिसिनि बायरायाव थानाय बड'लेण्डनि बायरायाव थानाय बर'फ्रा मैखोमै राजखान्थियारि भाव राजनैतिक रल भूमिका लानायनि बिथांमोना सम फैबाय गावसिनि काउन्सिलनि सार्भाइभेलनि थाखाय थ' डेफिनेटलि बिथांमोना हयथ' राजखान्थि दानांगोन नङाब्ला सोरबा राजखान्थिजों माने थांनांगोन नङाब्ला बिथांमोननि खामानिया जानाय नङा गतिके राजनैतिक रलखौ बे बर'फ्रा लाखानांसिगोन आरो बे हिसाबैनो हयथ' बिथांमोना डाइरेक्ट बिजेपिआव हाबनायनि खोथाखौ सिन्था खालामदों जाहाथे बिथांमोना थाबथाया जासे दानि एक्जिस्टिं सरकारा बिथांमोननि गासिबो खामानिखौ जाहाथे मावजोबो आरो बिथांमोनहाबो सब समय फैनानै मावनो हायो खारन बिथांमोननो दरजाया जाहाथे गैया खारन नों नाय बिटिसिआवबो जों गोबां समाव कंग्रेसजों बिजेपिजों जोङो माने सावरायनानै एलायन्स जादों आरो जों माखासे सर्त होनानै बेनि ओंथिया बे जाबाय मा स्टेट गभर्नमेन्टआव बिपिएफआ डाइरेक्ट माने दरजाया खुला जागोन आरो नांगौ खामानिफोरखौ जोङो नाय बिथांमोननि मददआवनो जों 1000 कोटि पेकेज मोनदोंमोन बिथांमोननि मददआवनो जोङो दिनै माने इउनिभार्सिटि बायदिसिना मोनदों जोंनि पलिटिकेल डिला माने बे बिटिसिनि बायह्रानि बर'फोरखौ लानानैनो जों खालामबोदों बेयावथ' नोंथाङा दा जों जुदि बिटिसिआ नोंथाङाबोथ' मुख्य भूमिका लादोंमोन बेयाव आं सोबावनो दंबायो आं ओंखायनो आगोलावनो होनदों गतिके दिनैनि बेलायाव आं सानो आरोखि बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि बर'फ्रा राजनैतिक भाबै जेखौ खालामनो थांदों आं बेयाव जेबो भुल नुवाखै बरन्स बियो राइट टाइमाव राइट डिसिसन बेफोर जाखांजोबनायनि उनाव बर'फ्रा मा राजनिथि गावबागाव खालामो बे बेलेग बाथ्रा खिन्थु बर' कसारि अट'नमास काउन्सिला जुदि मोगथाङाव महर मोननांगौब्ला सेक्रेटारियेट गायसननानै अफिसार सानैसो डिपुटेसनाव लांनानै समस्ति बानायनानै इलेक्सन जानानै जुदि फान्ड मोनजासिम बे खम समाव थांनांगौब्ला आं सानो सोरबा गभर्नमेन्टखौ गोजोन होनानै बेखौ लांनांगौ आरो बे एखेखौ जोंबो बिटिसिआव खालामबोबाय थाखादों गतिके बिथांमोनाबो दिनै जिहेतु काउन्सिल जाबाय काउन्सिलनि सार्थआव बिथांमोनाबो बे रोखोमनि माखासे राजनैतिक भाबै रन कौशल लानानै खामानि मावलांनांगोन आरो आं सानो बे बेलायावनो बिथांमोना बेफोर डिसिसनखौ हयथ' लादों खिन्थु आंनि जिथु बाथ्रा ओंखारदों बे नङा नोंथाङा बिजेपिआव गाबोनो
हाबानो आंथ' माबायानो गैथ'वा आं बेखौनो होनदों साननाय जायाखै गाबोन बेबायदि जेबो गैया मानसिफ्रा मा रायलायदों मा बुंदों आं बयखौबो खलायैनो बुंबाय थादों नोंथांनि बिपिएफ हानजानि गोबां दैदेनगिरिफ्राबो हयथ' सन्देह खालामदों खोमा नोंथांखौ माने बिजेपियाव हाबगोन ना गाबोननि सानाव नङा बेथ' स्वाभाबिक खारन नितिगत भाबै आंजों दासान्दि उल्था खारन बिपिएफआ लुबैयो बिटिसि एकर्डआ इमप्लिमेन्ट जानो नाङा मा बिटिआर एकर्डआ आरो बर' कसारि अट'नमास काउन्सिला बिटिसि इलेक्सन जोबागौमानि जाथ'नो नाङा खिन्थु आं लुबैयो जे नैबे गभर्नमेन्ट थानायावनो बर' कसारि अट'नमास काउन्सिला गायसन जानांगौ खारन उनाव मा फैगोन बेखौ जोङो बुंनो हाया आरो गभर्नमेन्टआ दा 4 मासल'सै आरो बिपिएफजों बिजेपिजों जिखुनु समावनो संघाता जिहेतु दं माने गभर्नमेन्टआव थालायला जानो हागौ दा मन्थ्रियानो गाबोन समफोर मानगोनां चन्दन ब्रह्म बिथांमोना जुदि रिजेन होयोब्ला बर' कसारिनि खोथाखौ बुंनो फैबावगोन जानो दिसपुराव आरो जिहेतु जोंहा जुदि फैयाब्ला मा जागोन बेनिखायनो बे बेलायाव आंजों जिहेतु नितिगत भाबै दा एसे माबा जानानै दं बेवहाय बयबो बायदिसिना सानगोन साननाया स्वाभाबिक खिन्थु आं आगोलावनो होनबाय थादों राजनितिनि खोथाखौ आङो जेबो सानथ'वाखै आं दा खामानि जानांगौनि बाथ्राखौ सानग्रोदों आरो जुदि जाथियाव बड'लेण्ड बर' कसारि अट'नमास काउन्सिल थायोब्ला आंहालाय गिनांगौ मा दं राजनितियाव जेबो गैयाबाबो आं आलासि जानानै आं बे 10 बोसोरसो जोरबावगोन आङो बे दिनखौ आं थांनो हागोन इउबिपिनि आफादगिरिया जोबोद दुखुजों बिथाङा फोरमायदों जे थांनाय समफोराव बिटिसिनि बाहेरनि बर'फोरखौ लानानै हाग्रामाया राजनिति खालामदोंमोन बेफोर खालामनायनि जाहोनखौ बिथाङा बुंदों आरो बेनिखायनो बिथाङा बुंदों जे आउट अफ बिटिसिनि बर'फोरा जाहाथे माबा मोनसे डेभेलपमेन्ट जायो बेनि थाखायनो हाग्रामा बुंनाय बायदि चन्दन बुंनाय बायदिनो बिथांमोना जायनो भट होनांगौ बेखौ माने होयोमोन आरो हाग्रामाया बिथांमोनखौ फानोमोन बे फालांगि खालामो होनना बुंदों दायो जिहेतु गाबोन बिजेपियाव हाबगोन हाबनायनि उनाव आउट अफ माने बिटिआरआव हाग्रामानि जि राजनितिक बियो गाबोननिफ्रायनो जोबगोन नामा नङा आं बेवहाय बिथांमोना गावसोरनि मोनदांबोनाय मावबोनाय बेखौ लानानै मोनसे अनुभबजों बेफोर खोथाखौ बुंदों बा रिलेसनजों हयथ' बेफोर खोथाखौ बुंदों दा सब बाथ्रायानो जियानो जायाथों माने थिगानो दंमोन फैयै फैयै जेब्ला बिथांमोननि जिथु माने मा होनो मुल उद्देश्य बेखौ जेब्ला माने होबथानाय जाबाय नाङा जानाय होनबा बेफोर खोथाया हिसाब निकासाव फैयो गासिबो दा ओंखायनो जियानो जायाथों जोबनायाव बिपिएफनिफ्राय दाख्लैनि जिथु बर' कसारि अट'नमास काउन्सिला बिला फैथ'नो मोना होननाय बियो गोरोन्थि बे जानो नाङामोन बेबो आंनि मोनदांथि बाखि बिथांमोनाथ' गावसोरनो बिनि थाखाय संग्राम खालामबोनाय आरो जों जेखौ बुंदों बिथांमोना मानिबोदों गोदोनिफ्रायनो आरो बेखौ लानानैनो आसामाव जोंनि बिपिएफ राजखान्थि हान्जाया बयजोंबो मिथिजादों आरो बेखौ लानानैनो नेसनेल लेभेलसिम बिपिएफ हान्जाया इम्पर्टेन्ट मोनदों बेखौ लानानैनो जोंनि मानगोनां हाग्रामा महिलाया जेब्लाबो प्राइम मिनिस्टारजों जिरायफानाय माने सोरबा माने मा होनो पार्टी प्रेसिडेन्टजों जिरायफानाय बेफोर जाबाय थादों मानोना जोङो बै पार्टीफोरखौ सरकार लाबोनायाव बिटिसिनि बायह्रानि बर'फोरखौ बिसिनि पार्टीनि भट होनानै जेब्लायबो 15-20टा समस्ति देरहानायाव मदद खालामबोदों गतिके बेवहाय बिथांमोननि जथेस्थ' अबदान दं बिथांमोन गैयामोनब्ला जोंनि इम्पर्टेन्ट थायामोन आरो जोंनि इम्पर्टेन्टआ जुदि गैयामोनब्ला दिनै जोंनि नामखौबो हयथ' मोनथिनाय नङामोन खिजानि आंबो रायजो सभा एमपि जानाय नङामोन आं सानो आरो बेखौ आच्छा आरोबाव मोनसे खोथा फैदों जे जिहेतु मैयायो बेबो मोनसे बिल पास जादों बे जाबाय माने बर' रावा आसामनि स्टेट एसेसियेल माने अफिसियेल लेंगुवेज होननानै बेवहाय जोङो दा बेवहाय ससियेल मिडियायाव मोनसे खोथाखौ सावरायलायनाय जादों जिहेतु बे माने बर' रावा स्टेट एसेसियेल अफिसियेल लेंगुवेज होननानै गोदोनो जाबाय 1985आवनो जाबाय दा बेखौ आरो माने गोदानै खालामफिननांगौ होननानै माने सावरायलायनाय जादों दा गोदो बियो माबायदिमोन आरो दिनैनि थासारियाव बियो माबायदि जादों नङा नाय बे बाथ्राखौ बयबो मोनथिगौ आं उन्दैमोन जै दिन फोसावदों हितेश्वर सयखिया मानगोनां बिथाङा बिनि अखानायै आं बाहाय माने स्कुलाव फरायोमोन जों बेखौ स्कुलाव माने गोदो मोनसे जोंहा नेम दंमोन फरायसालियाव माबा मोनसे बेफोरबायदि जायोब्ला जोंनो फोरोंगिरिफ्रा खोन्थानानै होयोमोन आरो जोङो क्लासनि जानाय सिगां आर'ज खननायनि उनावनो बेफोर जायोमोन बे समाव जोंनो जोंनि फोरोंगिरिफ्रा बे समाव खुब एबसुनि पिटिसिनि माने मावथि दैदेनगिरि दंमोन बिथांमोना फरायसाफोरखौ ज' लानानै बे बाथ्राखौ खोन्थादों बेनि उनाव 85आव बियो
जेब्ला जाबाय सरकारा जोबनायाव बेखौ जेराव जेराव बर' मैखोम थानाय जायगा साबस्टेन्सियेल वार्ड बाहायदों साबस्टेन्सियेल बर' जिफोर डिस्ट्रिक्टआव साब डिभिजनाव दङ बेवहाय बाहायनाय जागोन आसामाव थाङै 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 बियो मा जाहैबाय जेब्ला इमप्लिमेन्टेसन जानांगौ साबस्टेन्सियेल पपुलेसना खालि क'क्राझार डिस्ट्रिक्ट आरो उदालगुरि साब डिभिजनाल होननानै बेयावल' बाहायनो नागिरबाय बेवहाय एसे खुद्रिलायनाय थाबाय आरो रावबो बिनि इमप्लिमेन्टेसनखौ बै समनि मावासै जोंनि दैदेनगिरिया रावबो मावाखिसै आरो गभर्नमेन्टआबो बुंबायल' खिन्थु गभर्नमेन्टआ खुनु बेबस्था लायाखिसै बिनि उनाव थाबोबाय थाबोनानै बाथ्राफ्रा बिदिनो रायखांजाबाय थायो गेजेर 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 एइबार जोंनि सोमावसारारि बिथांमोना बे बेलायाव खुब इम्पर्टेन्ट होननानै गेजेरावबो कंग्रेसजों इलेक्सनाव मोनसे माबा जालायलायदोंमोन आन्डारस्टेन्डिं नाथाय कंग्रेसआ फैयाखिसै आबसुआ जादोंमोन लिरनानैबो होदोंमोन इलेक्सननि सिगाङाव बिनि उनाव जायाखिसै खिन्थु आबसुआ कन्टिनिउ लांनानै एइबारनि एकर्डआव बेखौ कन्डिसन मोनसे होबाय आरो बे कन्डिसनाव गभर्नमेन्टआ एग्रि खालामबाय आरोखि आसामनि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज एज ए हल दा आरो साबस्टेन्सियेल वार्ड गैया आरो क'क्राझार उदालगुरियाल' जागोन होननायनिबो गैया प्लास एइबाराव इमप्लिमेन्ट खालामनायनि थाखाय एसुरेन्स होदों आरो बे हिसाबै दा जोंनि माबाया मा होनो आसाम गभर्नमेन्टआ मैयाहाय केबिनेट डिसिसन लाबाय माने अर्डिनेन्सनि थाखाय एसेम्ब्लिखौ नेथ'बाय थाला ओमफ्राय नेक्स्ट एसेम्ब्लियाव बेखौ बिल पास खालामगोन खिन्थु बिनि सिगां दा अर्डिनेन्स जारि खालामनानै बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि खामानिखौ दा मावसिगोन डिफारेन्सआ बे खिन्थु खोथाया जाहैबाय जों बेफोरखौ लानानै मानो समालोचना खालामबाय थानांगौ जायफ्रा दिनै बेखौ देखायदों एसेबां दिन बिसोर मोनथियाखैमोन ना कागजखौ अबे स्पियाव लानानै दोनखोमा माने थाबाय थाफ्लांखो उननि स्पियाव थाखो ना सिगांनि बर' रावा एसे बबे थफ्लायाव एकर्डआव जेबो बुङाखिसै आगोलाव माने आन्दलन खालामनायाव जेबो बुङाखिसै आरो दिनै जेला जोंनि रावा बाहायजानो नागिरदों 85आवनो जादोंमोन बाहायजायाखै होमबा मा बिदिनो थानांगौमोन नामा आंनि प्रश्नआ जाहैबाय 1985आव बर' रावा एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज जादों साबस्टेन्सियेल पपुलेसन थानायाव जागोन होनदों खिन्थु दिनैसिम बाहायजायाखै माने बाहायजायालासिनो थाबाय थानायखौ बिथांमोनहा मोजां मोनो नामा दिनैनिया जाहैबाय बाहायनो नागिरदों गभर्नमेन्टआ बे मा गाज्रि जाखो एथ' दिन गतिके दिनै जायफ्रा मिनिनो हायाखै रंजानो हायाखै भबिष्यतआव जेब्लानो बर' रावा बाहायजागोन दावगालांबाय थागोन एसेनो खें खें सुहाबनाय बायदि मोनलांबाय थागोन थारमाने मानसिया मा जायो माब्लाबा बबेबा बुस्थुखौ जुदि नेगेटिभजों सानफ्लाङो जेब्लाबो उल्था जाजानो लुगैयो माने दाजाथों मानो जायफ्रा दिनै रंजादों बिसोरो माने लाजिनांथारनांगौ बे लाजिनांनायनि कम्पिटिसना बर' रावखौ जौगानायाव होबथानाय नंगौना नङा दानि बे बुंबाय थानायनि कम्पिटिसना बर' रावा इमप्लिमेन्ट जानाङा होननाय नंगौना नङा होमब्ला इमप्लिमेन्टआथ' जाखागोन होमब्ला बिसोरोथ' लाजिगोन दा मानो लाजिनाय खामानिखौ मावबाय थानांगौ गतिके जाबाय जानो हो नोङो दिनै माबा मोनसे मोजां मोनाखै आगोलावनोमोन ओरैमोन नों सिरि था आगोलाव इमप्लिमेन्ट जाबा दिनै जानांलामोन इमप्लिमेन्ट जायाखै बिनि थाखायनोथ' आन्दलन जाफिनदों दा नोङो बिएससि जाबायमोन मानोथो बिटिसि सिम आन्दलन खालामफिननानै एकर्ड खालामबावखो बिटिसि जाबायमोन मानोथो दिनै बिटिआर एकर्ड खालामबावखो आरो हयथ' गाबोन समफोर माबा मोनसे दिनै मानो बुंबाय थादों ओंखायनो 1985आव एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज जादोंमोन साबस्टेन्सियेल पपुलेसन थानाय जायगायाव बिनि उनाव अनलि उदालगुरि आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टआवल' जागोन होननानै माने बुंदोंमोन खिन्थु बिएसनिफ्राय बिटिसिनिफ्राय बिटिआर जानाय बायदि दिनै अल आसामाव दिनै जाबाय आरो बे माथो गाज्रि जाखो बिदिनो जालांबाय थागोन बिनि उनाव नेसनेल लेभेल जायखौ बर' साहित्य सभाया बुंदोंमोन एबसुआ माने मुभमेन्टनि समाव बेखौ चार्टार अफ डिमान्डआव लिरदोंमोन दिनै बेयो जाफुंबाय बे जों बयनिबो भाषाया बेवहाय मावफुंजानायखौ गाज्रि मोननांगौ मा थायो दा नांगौबा बुं बिल माने मा होनो केबिनेट लाब्लानो जानाय नङा मावनानै देखायनांगोन जों बेयावसो थांनांगौ बयबो गभर्नमेन्टआ केबिनेटआव लानानै दोनब्लानो जानाय नङा बेखौ मावफुंनांगोनबो आं दिनै मोनसे फेसबुकआव नुदों मानगोनां इउजि ब्रह्म बिथाङा खुब मोजाङै लिरदों आरो बेवहाय जोंनि बर' माने दैदेनगिरिफोरनि बा बै समनिफ्रायनो माखासे जोंहाबो लेकिं दं बेखौबो स्वीकार खालामदों ओमफ्राय बिदिल' जानानै थायोब्लानो जानाय नङा इमप्लिमेन्टेसनासो मेन बाहायजानायासो मेन येस जों बिदियावनो थांनांगौ जे गभर्नमेन्टआ बेखौ केबिनेटआव लाब्लाल' जानाय नङा बेखौ थाबैनो डिसि अफिसनिफ्राय लानानै सेक्रेटारि टु सेक्रेटारि ब्लक पर्यायावबो बोरैहाय इमप्लिमेन्ट खालामनो हायो दा जायखिया जों रायलायदों गभर्नमेन्टआ एसुरेन्स होदों जोङो साननैसोनि गेजेरावनो बेखौ माबोरैहाय ग्राउन्ड लेभेलाव इमप्लिमेन्ट खालामनो हायो मिनिमाम लेभेलसिम एटलिस्ट बर' एप्लिकेसन मोनसे होनो हानाय एटलिस्ट भाषा रोङै बर' सासे आइजोआनो जा हौवायानो जा बोरायानो जा बुरियानो जा बिसोर अफिसारजों रायलायोब्ला
जाहाथे सासे बेवहाय ट्रेन्सलेटर थायो आरो जोंनि अफिसारफोरखौ बर' लेंगुवेजनि ट्रेनिं होनायनि बेबस्था जाहाथे जायो बेबायदि कयेकटा खामानिखौ जोंहा मावनांगौ दं आरो बेखौ जोंनो नारसिनलांबाय थानांगोन। लास्ट मोनसे कुइसन बे जाबाय BPF दोलोनिफ्राय दायो गिदिर गिदिर लिडारफ्रा आनजायलांनो हमदों। दिनै EM माने देबेन बर' बिथाङाबो गुबुनाव थांबाय, करेन्द्र बसुमतारी बिथाङाबो गुबुनाव थांबाय आरो बेबायदिनो गोबां लिडारफोर दङ बिथांमोना लासै लासै BPF निफ्राय माने आनजायलांनो हमदों। दा बेवहाय नोंथाङा नैबे समाव नोंथाङा पार्टिनि जिहेतु माने BPF निनो वार्किं प्रेसिडेन्ट हिसाबै नोंथाङा पार्टि बा दोलोखौ माबायदि खामानि मावजानायखौ लुबैयो? नङा, आं बेनो जोंनि पार्टिखौ जोङो समाज सेवा खालामनो थाखाय दायो आरो बे पार्टियाव थानानै जोङो समाजनि बाथ्राखौनो साननांगौ। जेब्ला समाजनि बाथ्रा जोङो सानो अब्ला जोङो समाजा दुखु मोननाय खामानि जोङो मावनो नाङा। जेरै दा जोंनि BPF आव दाख्लैनि जिथु डिसिसन आं बुंबाय थानाया जे बर' एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खामा, बे जाबाय बर' समाजखौ दुखु होनाय। मानो? बर' समाजनि साधारन मानसिया राजनैतिक मानसि नङा। सोरबाया UPPL खौ सापर्ट खालामनो हागौ नाथाय बेहा जेबो राजनैतिक रल गैया। सोरबाया BJP खौ सापर्ट खालामनो हागौ, कंग्रेसखौ सापर्ट खालामनो हागौ, BPF खौ सापर्ट खालामनो हागौ नाथाय बिसोरो समर्थकल', पाब्लिकआनो जायो। बिसोरो राजनैतिक माने माबा नङा। ओंखायनो बैसिनि साननाय हनाय गांनाय उखैनाय बेखौबो जोङो नोजोर लाखिनांगौ। दा बेफोरनि प्रति जेब्ला बेबायदि माखासे माबाफ्रा फैयो अब्लानो जोंनि पार्टिनि गेजेरावबो बेखौ लानानै मोनसे पार्टि पलिसियाव गोजोननाय गोजोनैनि बाथ्रा फैयो। बे मोनसेया जाहैबाय राजखान्थिया बिराद मोनसे जटिल बुस्थु, बेखौ थिग खालामनानै लांनांगौआ। मानो? बेयाव जाहैबाय पावारनि बुस्थु। राजखान्थिजों पावारा जेराव थायो बेवहाय सेलायलायनाय थायो आरो माने जोख्लायलायनाय थायो आरोखि। बेवहाय जुदि पावारनि माने मा होनो आफादनि पार्टिनि हेडआ जुदि मोजाङै मेनेज खालामलांनो रोङाब्ला बेवहाय बे बुस्थुफ्रा जालांबाय थागोन। दा ओंखायनो सोरबा थांदों साफा गुगालांबाय थागोन। बे नेचारेल, कारण पलिटिक्सआव फैनाय मानसिया जेरै आसामाव माने गोबां पलिटिकेल पार्टिफोर दङ, AJP जादों दा दिनै बे नेचारेल, कारण सोरबाया फैदों बे MLA जादों, नेक्स्टआव टिकेट मोना होनोब्ला बेबोथ' MLA जाबाय थानो लुगैगोन। गतिके जेराव टिकेट मोनो बेयाव थांगोन। दा देबेन बर'नि मुं लादों, BPआव जों बेखौ टिकेट होनो हायाखिसै, गतिके बे थांनानै BJPआव थांबाय। दा बे नेचारेल, राजनितियाव बेफोर गिदिर बाथ्रा नङा। खिन्थु खोथाया जाहैबाय बेफोर मानो जायो जेब्ला जोंनि माने हाई लेभेलनि माबाफ्रा एसे माने मोगथांजों सोमोन्दो थानाय जाया आरो बेफोर बुस्थुआबो जेबो खालामनो हाया। बेबायदि पार्टि गुगानानै सोरबा थांब्लाबो जेबो नङा। जुदिहाय पार्टिनि पलिसि स्ट्रेटेजिया थिग थायोब्ला जेसेबांखि सक्तिशाली जाया मानो बे ओंखारलांनायनि थाखाय पार्टिया जेबो जाया। दा दिनै आं बिश्वजित दैमारिया दाख्लैनिफ्राय आङो पार्टिनि बिनि नितिनि बायरायाव खामानि मावदोंब्लाबो आं सानो BPFआ गिनांगौ मा दं? स्ट्रं थानानै स्टेन्ड लानानै मावबाय था। नाथाय बे जुदि मोगथाङारि मोनसे सत्यताजों सोमोन्दो गैयाब्ला नोंनि बे गोरायाबो खिन्थु नोंखौ जेबो मदद खालामनाय नङा। गतिके जोंनि पलिसि स्ट्रेटेजि सायावसो सोनारगोन, पार्टिया जेबो नङा। गतिके सोब पार्टियानो सोरनिबा आखायाव सानसेयावनो बिराद गोजौ जायगायाव सहैगोन आरो सोरनिबा आखायाव बियो गाहायाव फैफिनगोन। गतिके आपस एन्ड डाउन्स पार्टियाव थायो। गतिके आं सानो बेफोरो नेचारेल। दा नोंथाङा जोंनो बे समाव खम समनि गेजेरावनो गोबां बाथ्राखौ फोरमायबाय। दा बेनि थाखाय नोंथांनो जोंनिफ्राय साबायखर जासिनानै जोंनि जि हाबाफारि बेखौ जोङो बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों।